गावसोरो फरेस्टफ्रा फैनानै डाइरेक्ट गुलिसो गावफैदों ओमफ्राय बियो मैयानि 3टा बाजियाव जादों ओमफ्राय मानसिखौ पुलिसफोरनो इनफर्म लानो जोंनो खबर लागाय ओमफ्राय पुलिसफ्रा दिनै दासिमबो बख'वाखै बियो जोंनो बे जाय फरेस्टआ गावदों जोंनो बेखौ मानसिखौ नांगौ जोङो मानिया बिसोरो बुंदों गावसोरजों गावलायनानै बेबायदि जादों होननानै जोंथ' बिदि फोथाया बे मानसिया बेबायदि नङा दागबो गैया जाय थांनानै खर'आव मैगं गावनानै मेगनजों मेलेम गलायनाय बिसोर गावसोरनो गावदों फेस टु फेस जोङो दा थांनानै नुहैबाय मेगनजों बिसोरो आइनाव जायाखै जों मानिया आंनि बेवाइ जायो आंनि बेवाइ आंनि न'नि मानसि दा बिसोरो बुंदों फरेस्टआ फैनानै गावलायफैदों होनना बुंदों नाथाय बिदि गावलायाखै डाइरेक्ट थांनानै बेखौ खर'आवनो गावदों ना बेबायदि अबस्था खालामदों मानसि बेनो फार्स्ट गिबि खेबनि न'आव एसे नांगौ होननानै मावहैदोंमोन आरोना न'आव आद्राखाय न'आव मावहैनो न'आव नांगौ मावनो एसेल' मावदों ओमफ्राय फरेस्ट न'निफ्राय मावदों बेखौ जे फैनानै बेबायदि गावफैनांगौ बिदि आथिङाव गावनानै बेयो माबा मोनसे खालाम